Good morning guys, hello everyone, welcome to my channel. So guys, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं, इसोरनि अननायाव आंबो मोजाङै दङ। ओमफ्राय जोंहा माखासे सुबुंफ्रा मिथिखाबाय जानांगौ जोंहा थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै जोंहा आं दायो फंनैसो बाथ्रा सावरायनो सानदों जास्ट बे पिंकि बसुमतारिनि सायाव। पिंकि बसुमतारिया जोंहा नैबे मिस इउनिभार्सिटी इन्डिया बेयाव टप 20आव आवगायलांनो थाखाय भटनि गोनांथि जादों। ओमफ्राय दा बेयाव भट नांगौ जादों। दा जोंहा रायजो राजाफ्रा मा सानो आरो मा साननानै भटखौ सोरबा सोरबा होआबो होनलाबायदों कमेन्टनि गेजेरजों बुहुत नुदों आरो ससियेल मिडियानि पस्टजों नुनाय मोन्दों। दा बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै आरो जास्ट जोंहा सिगांबो गोबां बर' आइजोफोरखौनो बा बिदिनो गोजौ लेभेलाव नारखौ हरबाय बा थिखौ हरबाय भट होयै होयै देरहासार जाहोहरबाय। ओमफ्राय जेब्ला भट मोनखांनायनि उनाव गोजौ लेभेलाव गावखौनो सहैयो अब्ला बै गाहाय लेभेलनि मानसिफोरखौ नायफिना बा गावनि जाथिखौ बा हारिखौ बा सिनाया बिदि जानानै थांबाय। बेनिखायनो दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोननाय दं। बेनिखायनो भट होनो बासै, ओरैबायदि बासै बेफोरनि खोथाखौ नुनानै आरो बेफोरनि गले गले जाबाय थानाय जाथायखौ नुनानै सासे नङा सानै नङा साथाम नङा साब्रैसो जाबाय बेबायदिनो, जेरै आन्नाया ब्रह्म, अंकुसिता बर' आरो दंबायो सोरबा सोरबा बहुद बिदिनो आं नामखौ लाजोबला, मानो होनोबा बिसोरबो सिगां ओरैबायदि सापर्ट मोनबाय जोंनि बर'निफ्रायनो, ओमफ्राय उनावहाय गुबुन हारिजों गुबुन जाथिजों बा हाबा जाहैयो। ओमफ्राय बिदिनो आरो जेरै आरो प्रनिता स्वर्गियारि बेबो दङ। बिदिनो गोबां रायजो राजाफ्रा सापर्ट खालामो, उनावहाय बेबायदि जाथाय जायो। बेनिखायनो भट होनो बानाय मोनसे आरो दा जेखियानो जादोला। ओमफ्राय एबारियाव मा सानो रायजोफ्रा नैबे कमेन्टनि गेजेरजों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय भट होगोन बा होआ जोंहा नैबे पिंकि बसुमतारिनो। स' लोगोफोर आं बांद्राय गोलावबो बुंबाय थाला, नै जोंहा नैबे पिंकि बसुमतारिनि बिफाया मा बुंदों ओमफ्राय नैबे भिडिअ क्लिपखौ नायबानो जाबाय एसे। खुलुमबाय गासिबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम। आंनि फिसाजो पिंकि बसुमतारिया मिस इउनिभार्स इन्डिया 2026 नि बादायलायनायाव टप 20आव मोनहैनो थाखाय मिस इउनिभार्स इन्डियानि नियम बायदियै भटनि एसे गोनांथि जादों। ओंखायनो नोंथांमोननि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय, मिस पिंकि बसुमतारिखौ टप 20आव लांनो थाखाय मिस इउनिभार्स इन्डियानि फल' खालामनानै इन्स्टाग्रामाव थांनानै लाइक कमेन्ट शेयार खालामनो थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गुरै खावलायहरनाय थाबाय। भट होनायनि नियमा ओरैबायदिहाय, मिस इउनिभार्स इन्डियाआव थांनानै मिस इउनिभार्स इन्डियानि इन्स्टाग्राम आरो पेजखौ फल' खालामनानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय।